सेप्टेम्बर दानाव खुंजागोन बीटीसी बिसायख'थिया आरो बे बीटीसी बिसायख'थिनि थाखाय यूपीपीएल राजखान्थि हानजाया गोख्रों जानायखौ नुनो मोनदों। बीटीसी बिसायख'थिनि थाखाय बे समाव मिरुनि गोबां मोनसे राजखान्थि हानजा बीजेपी राजखान्थि हानजा कांग्रेसनिफ्राय लानानै बे समाव गुबुन राजखान्थि दोलोफोरा नाजानायखौ नुनो मोनदों। बीटीसीखौ जेरैखि जाया दखल खालामनो थाखाय नाजानाय हाबाफारिया बे समाव सोलिनायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो यूपीपीएल राजखान्थि हानजायाबो मैयानि सानाव सीडब्ल्यूसी मेलनि गेजेरजों गोख्रों बिथांखि आरो गोख्रों हाबाफारि मावनो थाखाय साखाफारा जादों। यूपीपीएल राजखान्थि हानजाया मैयानि सानाव खौरां मेलनि गेजेरजों बिथां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथांनि रोखा बाथ्रा जे बे समाव बिथाङा बुंथिदों जे बे समाव 40टा जिल्ला कमिटि आरो 40टा ब्लक कमिटिखौ लानानै बे समाव 445 प्राइमारि कमिटिखौ लानानै बे समाव साखाफारा जादों यूपीपीएल राजखान्थि हानजाया। बेनि अनगायैबो 4200 बुथ कमिटि दानानै आरो बेनि अनगायैबो डिजिटेल मेम्बारशिप ड्राइभ 6 लाखनिबो गोजौआव बे समाव डिजिटेल मेम्बारशिप ड्राइभ बे समाव सोसननानै यूपीपीएल राजखान्थि हानजाया फैगौ सेप्टेम्बर दानाव जानो गोनां बीटीसी बिसायख'थिनि थाखाय गोख्रों साखाफारा जाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा। दिनै थांखि लानाय जादों जे बे 2025 मायथाइयाव जानो गोनां बिसायख'थिखौ यूपीपीएल हानजाया फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय वेल अर्गेनाइज आरो गोख्रों मोनसे बिथांखिनि गेजेरजों बाहागो लागोन आरो बिनि थाखाय थांनाय बोसोरसेनि गेजेराव जोङो जोंनि गासै 10 जिल्ला कमिटि जोंनि गासै जोंहा जि 40 जोंहा ब्लक कमिटि 445 प्राइमारि कमिटि आरो 3200 बुथ बेखौ स्ट्रंलि दानाय जाबाय आरो बे गासैबो लेभेलाव जोंनि वार्कारफोरा जोबोद गोख्रों महरै खामानि मावगासिनो दङ। आरो बे समाव बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा बुंथिदों जे बे समाव गोबां दैदेनगिरिफोर बै दैदेनगिरिफोरा यूपीपीएल राजखान्थि हानजायाव दङ आरो बिथांमोनखौ लानानैनो गोबां रायजो राजाफोरखौ लानानै आरो मेम्बारफोरखौ लानानै खामानि मावलांनो थाखाय बे समाव साखाफारा जाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा। आरो बिनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे फैगौ राज्य सभायाव बे समाव एनडीए एलायन्सखौ नोजोर बोनानै एजीपीनि सासे आरो बीजेपीनि सासे बे समाव बिजाथिफोरखौ भट होनानै देरहासार खालामनो थाखाय बाहागो लागोन होननानै फोरमायथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा। आरो बे आयदाखौ लानानै बिथाङा बुंथिदों जे बे समाव बे एनडीएनि जिखिनि बिजाथिनि थाखाय बे समाव एमएलए लरेन्स इस्लारिनि बा लिडिंआव बेखौ हाबाफारिखौ मावफुंनाय जागोनखौ फोरमायथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा। आरो बे समाव फैगौ 2025 जानो गोनां जे बीटीसी बिसायख'थिनि थाखाय यूपीपीएल राजखान्थि हानजाया इलेक्शन स्टेयरिं कमिटि दाबाय आरो बेनिनो मासिगिरि महरै राज्य सभानि एमपी आरो वर्किं प्रेसिडेन्ट बिथां रोनगोरा नार्जारिनि चेयारमेनशिप बा मासिगिरि होनानै बे समाव फैगौ बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जादों यूपीपीएल राजखान्थि हानजाया। आरो बे समाव गुबुन दोलो राजखान्थि हानजा एबा एनडीए एलायन्सनि सायाव सावरायनो थाखाय बे समाव मोनसे गोजौ थाखोनि मोनसे कमिटिबो दानाय जादों होननानै फोरमायथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा बुंथिदों जे बे समाव इउजि ब्रह्मनि दैदेननायाव बा आसामनि मन्थ्रि बिथां इउजि ब्रह्मनि दैदेननायाव बे समाव एलायन्सनि सायाव आरो बेनि अनगायैबो गुबुन राजखान्थियारि दोलोफोरजों सावरायनायनि थाखाय बे समाव बिथांखौ दैदेननानै बा बिथांखौ लानानै बे समाव सावरायनायनिबो थाखाय मोनसे कमिटि दानाय जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा। जेरैखि जाया बे समाव फैगौ बिसायख'थिनि थाखाय यूपीपीएल राजखान्थि हानजाया साखाफारा जानानै खामानि मावलांनो थाखाय थियारि होननानै बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा रोखा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। हानजानि 25थि सीडब्ल्यूसी मिटिंआ रौतायाव जादों आरो बे सीडब्ल्यूसी मिटिंआव गोबां खोथा सावरायनाय जादों। फैबाय थानाय समाव यूपीपीएल हानजाया जोंनि दोलोनि खामानिखौ बोरै मावलांगोन बिनि गेजेराव फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जि 5थि
बिटिसिनि बिसायख'थि जागोन बिटिआरनि बिसायख'थि जागोन बे बिसायख'थियाव इउपिपिएल हान्जाया बोरैहाय बाहागो लागोन बेनि सायावबो गेबेङै सावरायनाय जादों गुवारै सावरायनाय जादों आरो दिनै थांखि लानाय जादों जे बे 2025 मायथाइयाव जानो गोनां बिसायख'थिखौ इउपिपिएल हान्जाया फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय वेल अर्गेनाइज आरो गोख्रों मोनसे बिथांखिनि गेजेरजों बाहागो लागोन आरो बिनि थाखाय थांनाय बोसोरसेनि गेजेराव जोङो जोंनि गासै 10 जिल्ला कमिटि जोंनि गासै जोंहा जि 40 जोंहा ब्लक कमिटि 445 प्राइमारि कमिटि आरो 3200 बुथ बेखौ स्ट्रंलि दानाय जाबाय आरो बे गासैबो लेभेलाव जोंनि वार्कारफोरा जोबोद गोख्रों महरै खामानि मावगासिनो दङ दा बेनिखायनो फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय दिनैनि तारिखआव इउपिपिएल हान्जाया फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोङो अलरेडि बिथांखियाव फैनो हाबाय आरो बेजों लोगोसे थांनाय बोसोरब्रै खावसे जिखिनि बायदि बायदि जौगानाय खामानिखौ इउपिपिएल सरकारा मावनाय जादों बिनि सायावबो गुवारै आरो गेबेङै सावरायनाय जादों आरो बेवहाय बे बाथ्रायानो स्पष्ट जादों जे इउपिपिएल दोलोआ जि मोनसे बिथांखिखौ लानानै बिटिआर ओनसोलाव गोजोन गायसननाय बिटिआर ओनसोलाव गासैबो हारि माहारि आरो नोगोरारिनि जिउ आरो सम्पतिनि रैखाथि बिटिआर ओनसोलाव बर' आरो गुबुन गुबुन हारिनि गेजेराव खौसेथि लाबोफिननाय बिटिआर ओनसोलाव जायफोरा थार बिजिरनाय मोनाखै होननानै गोबाव समनिफ्राय सानदोंमोन बिथांमोनखौ हा हुनिफ्राय लानानै गोबां मोनथायफोरखौ होनानै थार बिजिरनायखौ होनाय आरो सोरगिदिं जौगानायनि थाखाय थांनाय 4 खावसे बोसोराव गोबां खामानि मावनाय जादों आरो बेखौनो नुनानै दिनै इउपिपिएल हान्जायाव गोबां हारिनि लिडारफ्रा एबा गोबां हारिनि सोद्रोमाफ्रा बयबो लोब लोब बाहागो लाफैदों आरो दिनैनि समाव इउपिपिएल हान्जानि जि जोंनि मेम्बारशिप डिजिटेल मेम्बारशिप बियो 6 लाखनिख्रुइ बारा जाबाय आरो दायो जोङो गासै 40 समष्टिनि मादाव 35 समष्टियाव जोंनि जि मेम्बारशिप बियो 10,000निख्रुइ बांसिन जाबाय दा बेफोरखौ नोजोर होनानै जों नुदों जे इउपिपिएल हान्जानि खामानि मावनायखौ गासैबो आइ आफा रायजो राजाया एक्सेप्ट खालामदों बर'आनो जा गुबुनानो जा आरो लोगोसे इउपिपिएल हान्जानि जि साननाय हनाय इउपिपिएल हान्जानि गुबुन गुबुन बिथांखिफोरखौबो बयबो एक्सेप्ट खालामदों आं इउपिपिएल हान्जानि मिरुनि आफादगिरि महरै आरो बिटिआरनि चिफ महरै बड'लेण्ड ओनसोलनि बर' माहारिनि गासैबो सानसुमै माहारि आफाद रायजो राजा गासैखौबो आङो साबायखर बावदों आरो फैबाय थानाय समाव जोङो मोनसे गोख्रों बड'लेण्ड सोरजिनो थाखाय जेबो गेना गोरोन्थि गैयै गोग्गो मोनसे समाज दानो थाखाय आरो सोरगिदिं जौगानायखौ भारत हादरनि गुबुन गुबुन ओनसोलाव जेरैबायदि जादों आसामनि गुबुन गुबुन ओनसोलाव जेरैबायदि जौगादों समान जौगालांनो थाखाय खामानि मावनायाव इउपिपिएल हान्जाखौ फारफ्रोमनिफ्राय मदद होगोन जों बिनि थाखाय मिजिंथिदों आरो रायजो राजाफोरखौ जोङो खावलायदों आं बुंखांबाय जे बिसायख'थिनि सायावनो जों अलरेडि कमिटि दाबाय जोंहा सेन्ट्रेल इलेक्शन कमिटि मानगोनां रोंगोरा नार्जारी जोंनि वार्किं प्रेसिडेन्ट आरो राज्य सभानि एमपि बिथांनि चेयारमेनशिपआव दानाय जाबाय आरो एलायन्स आरो आन्डारस्टेन्डिं बिभिन्न बाथ्राफोरखौ रायज्लायनो थाखाय जोङो मिरु आफादनि आफादगिरिखौ सिडब्लिउसिआ बिबान होदों आरो लोगोसे जोंनि इउजि ब्रह्म बिथांखौ लानानै जोङो सिनियर मोस्ट टीमखौ लानानै मोनसे कमिटि दानाय जागोन जायनिखि जोंनि एनडिए एलायन्स आरो गुबुन गुबुन हान्जाजों बियो सावरायगोन जाहाथे फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनाव जोङो गोजोनै खौसेयै आरो मोजां थासारियाव इलेक्शनखौ गेलेनो हायो आसामनि रायजो सभानि बिसायख'थिनि थाखाय जोंनि हान्जाया अलरेडि दिनै थांखिखौ फोसावबाय जे एनडिएनि जि मोननै जि हान्जा एजिपि आरो बिजेपिनि मोनसे सीट बिथांमोना कन्टेस्ट खालामगोन आरो जों जिहेतु एनडिएनि पार्टनार बे हिसाबै एनडिए एलायन्स हिसाबै जोंनि एनडिएनि एलायन्सनि धोरोमखौ लानानै बिजाथि सानै बिजाथि एजिपिनि सासे आरो बिजेपिनि सासे बे सानै बिजाथिनो जोंनि एमएलए बिथांमोना भट होगोन आरो बे खामानिखौ मावफुंनो थाखाय लरेन्स इस्लारि जोंनि फ्लोर लिडार एसेम्ब्लिनि लिडार बिथांनि दैदेननायाव टीम बानायनाय जादों